मोजाङै दंना? औ मोजाङैनो दं। नोंहालाय? औ मोजां। गाबोन नोंनि मेट्रिक आनजादनि जोबथा सान ना? औ। थादो बिदिब्ला। औ दे। आं नोंखौ मोजां मोनो रिन्दाव। नोंबा मा सानो आं मिथिया। लेखा रोङाब्लाबो नों लेखा रोंनाय बायदि आखल आखु बेसेदि गोथार गोसो। आं नोंखौ मोजां मोनो फुंबिलि, नाथाय आं लाजियो बुंनानै लानो, मानोना आं लेखा रोङा। आब' आं ओंखाम उखैबाय। ओंखाम जानो। बाहा थाङामोन नों बाबु? बैसिनाव जौ फानग्रानाव आफायाना सेंग्राफोरजों जौ लोंदोंमोन। हामा बाबु, मालाय जौ लोंनायखौ नायनो। मानो? आं आफाखौसो नायदोंना। दे आं ओंखाम संनि। नों ओंखाम उखैथारबाय ना? औ। आं लेखा रोंनायमोनब्लाथ' बुंनानै लागौमोन आंदि नोंखौ मोजां मोनो। गामिनि बैसोगोराफोरखौ सोलोंथाइ होनायाबो रोखा जाबाय। दानिया नारेंखल फिथाइ खावनायनि सोमोन्दै सावरायदिनि। आदसा फंबाय गजेन, नोंनि फिसाज्ला धनिखौथ' बेवहाय आं नुवाखसै। जौसो लोंगासिनो दं बिसोरो दाउस्रिमोननाव ज'नो। खोन्थादोंमोन आं मिटिंखौ फैयानो। आंखौसो हुमखि होलायथारदों जौ लोंनायखौ मिटिंआव खिथाजानो गिनानै। सि, एथ' गथ'फ्रानो दानिफ्रायनो जौ बायना लोंग्रा जाबाय। मा जाबावनांगौ? जिखि जाया मानो गजेन, बुदाङा नोंस्राला धनिखौ गावनि बारिनि नारेंखल फिथाइ खावदों होननानै आंनो नालिस होदों। बेयाव माबा बुंनांगौ दं नामा नोंहा? खावमारदोंब्ला फिसालानि जानानै आं आदानाव निमाहा बिबाय। खावमारदों माने खावथारदों। आंनि मेगना नुथारदों। बे मेगनाखि ओरैनो। निमाहाजोंल' जाया, आंनो 200 रां होथारनांगोन। नङाब्ला रोनाव होथारगोन आं। बिनि सायाव आसोल दायनिगिरिया गैबावासो। दाख्लि नोंनि नोंनानावनि फिसाला सम्बारखौ आंनि नारें खमला फिथाइ खावनायाव जेबो जुदि माना फोनाङाखिसैलाय। दानिया आंनि बेलायावबा नांगौ जाबाय। दे हरगोन आं। लादो। दे नोंसोर गोरोबलायब्लानो जायो। रायजोफोर, सावरायनायाथ' सावरायजोब्बाय। जोबनायाव मोनसेल' खोथा आं बुंगोन। गामिनि गार्जा फुजाया बारा गोबाव गैलिया। गामियाव सोरबा सुवा सुथि जादोंब्ला थाबै उद्रायदो, नङाबा गामिया खैफोदाव गोलैगोन। आंहा जेबो सुवा गैखायालै। दे बिदिब्ला मेलखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। हरदों नोंसिना खनाया 10 रां। खनाखौनो होनो फैखादों बाहाय। रोनाव होगोन आं बिसोरखौ। मा ओंखाम खामनाय मोनामखो? ओइ फाग्लि बिथालि, ओंखाम खामनायखौ मिथियाखै नामा नोंलाय? ओंखाम खामदों, थालखौनो मोनाखै।
बाबुखौसो लेखा फोरोंदोंमोन आं। अ लेखा फरायदों बिजाब फोरोंदों बे माइरंखौ नों खहा खालामदों बे माइरंखौ बिनि खिथेरखौ लागोन आं बिनि खिथेरखौ हगारदोंबो Ayah nang makalam. Ayah nang begitu dah kalam. Ayah bisa koda sana ayah. Bisa koda sana. Ayah bisa koda sana. Ayah bisa kita ya. Nang aku punya bapu ayah. Sekarang nuy. Nuy, dah ada udah sama nuy. Ayah dah sama dah. Ayah lihat aku dah sama dah. मा जातनि खोथा जालायखो सुनै सुनि गोनां मबा हासुदेलिना फैनायखो नोंलाय हासुदेलिना बुखिबाय थानो फाग्ला अरगा अरहैग्रा न'खराव मा जादों जेबो थाल गैया नोङो नोंसोरजों खारलांबाय आं हरबाय आंखौ जुदि मावनानै जानो हायोबा लायफिन नोङो लाजि गैजारो बेफोर फिसा फिसा एखे मानो बिदि खालामखो होमबा नोङो Hello, 1 minute draw. हेलो हेलो बुल्लब बे आंनि फंबाय बैथालाखौ बेसारा सैमानि फिसा बेथाल आरो बम मोनहा लांनानै दोनहैदों बेखौ नोंसोर गोख्रै लाबोनांगौ No action, no reaction. No advance, no return.